Bye. Yes, gila Pak Jupai. Kiwir sewane, mundur. Gila. Hello, good evening. जानो हागौ साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना मिथिखाबाय दिनै जोङो जांख्रिथायनि थैसाम जाय प्रिमियार श'खौ जों खालामनो थाग थियारि जाजोबखांनायनि उनावहाय हरखाबनो बार अखा फैनायजों जोंनि पेन्डेला गोग्लैदों। दा बे हिसाबैहाय जानो हागौ रायजो राजाफ्रा फैफिनबाय नेटआनो थांलाय फैलाय जा हक माबाया बायदोंब्लाबो श'खौ जों खालामगोन जेरैखिया बे टाइमावनो जे टाइमखौ खोन्थाखानाय जादोंमोन बे टाइमावनो जोङो दिन्थिनो थाखाय रेडि जाफिनबाय बा फाइनाल जेबो सन्देह खालामाजासे जे श'आ जागोन ना जाया बे नङा जागोन बोथोराबो मोजां जाफिनबाय बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे श'खौ जाफुंसार होयो जेन' बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। दा आंबो नै थांगासिनो दङ लामायाव ओइ र' दा बेनो जोंनि श'आ जाफिनगोन जागोन हरखाब बार अखा फैनायलाय जोंनि पेन्डेला गोग्लैदोंमोन जानो हागौ नोंथांमोना बयबो मिथिखाबाय अब्लाबो जोङो गोबां नाजानायनि गेजेराव दा रेडि जाजोब्बाय। दा जे टाइमखौ जों खोन्थाखादोंमोन बे टाइमावनो जोङो श'खौ देखायगोन। बे आर्टिस्टफोरनि पारफरमेन्स खालामनाय माबाफ्राल' एसे लेट जानो हागौ अब्लाबो जोङो एकदम जेबायदि टाइम होदों बे टाइमावनो जों खोन्थानो दिन्थिनो रेडि जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना साफ्रोमबो दा फैनानै जोंजों लोगो लाफैनो हागोन बेखौनो खावलायनाय जाबाय। श'आ जागोन जा हक बेनो आं दा लामायावसो दङ नै जागोन श'आ जागोन मोजाङै फोरमायनो हायाखिसै जा हक श'आ जागोन जोंना केन्सेल जानाय नङा बेखौल' फोरमायनो थाखाय आं दसे बे लाइभआव फैनाय जाबाय।